खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 नभेम्बर 2020 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव लोगो लेवाआ बांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, जेनिबो आंखाल जानाय नङा, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, महर मोखाङा साबखांगोन, जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिक जागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजांद्राय नङा, गोबां खहा जानायनि आसा दङ, देहाया मोजां थानाय नङा, उदैनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ आरो गोबां रोखोमनि जेंना जेंना नुजाथिगोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा, गुबुनजों दान्थे बिदान्थे एबा एना एनि जानोबो हागौ, गुबुना खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, फालांगियाव मोजांद्राय नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन, सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन, गोसोखौ हमथानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गुबुनजों मोजाङैनो गोरोबनो रोंगोन, मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ जोबोर खुसि मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै बांसिन गोजोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि बोर मोनगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन आरो खहा खालामनोबो नाजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोनि साननाया देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंना नुजाथियोब्लाबो गोरलैयैनो सुस्रांनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन गोजोननि आंखाल जागोन देहाया मोजां थानाय नङा देहानि बबेबा बाहागोआव गोबां जोखोम मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुननि थाखाय गोबां खस्थ' मोननांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा जायखि खामानि मावा मानो जोबोर सांग्रां जानाया गाहाम नङाबा गोबां गोरोन्थि जालांनो हागौ दिनैनि राशि फरायसुनिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।